बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजाव दान्दिसे सम टाइम मोननायखाय बेरायला फैलायबाय लोगोफोर टाइम पास लोगोसे माने बे बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ नायनो लुबैनानै फैदों आरो माने गोबाव सम नुवाखैमोन नालाय जेब्लानाखि BPF सरकारा गैलामोन बे समावथ' 5 बोसोर ओरैनो थानाय जादों आरो दा जोंनि हाग्रामा महिलारी सार बिथांनि BPF सरकार फैनाय लोगो लोगो दिनैहाय माने एन्टारेस्टिं एसे बेरायला फैबाय आरो दा बे जाहैबाय बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज ओरैबो बहुत गोलाव आरो ओरैबो दंगासिनो दं नायनानै ला दा मेन गेटआ बेनो आरो देखायलांगासिनो दं नोंथांमोननो सारि सारि फुल गायनानै दंथ'यो दाबो इसिबां माने मोजां जाथ'वाखै आरो दा लासैनो जागोन देग्लाय दैलाङावनो मथा मथि फ्रायैनो मोजां जागोन आरो आसल गेटआ जाहैबाय बेनो माने बेजों हाबनांगौ जाहैदों बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज क'क्राझार BTR सो लिरदों बेयाव खिन्थु BTR आ जेबो ओंथि गैया रायजो राजा नोंथांमोन मानो होनना बुंबा BTR आ इमप्लिमेन्ट जायाखै बिनिखायनो जोंनि बिथांमोना बेयाव BTR लिरदोंबाबो माने खामानि गैया होननानै जों बुंनांगोन आरो दा मोजां एकाडेमि बिल्डिं गोजौआवबो नायनानै ला बर्डफोरखौ एसे आरो जुम खालामना खिन्थानांनै एसे जुम जुम जाया आरो नायनानै लादो कमप्लिट बे जाहैबाय इन्जिनियारिं कलेज ओरैबो बहुत माने बिल्डिं दङ आंनि बेक साइडजों आरो बैजोंबो क्वार्टार दंलाजोबो आरो नैबे जाहैबाय इन्जिनियारिं कलेजआ बेनो बर्थमान ओमफ्राय बे खाथियाव दङ BBEC दं आरो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज होननाय जादों बे BBC आरो रायजो राजा नोंथांमोन बिनि फुल फर्मआ